बर'नि रादाब बिजोंनिसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोजोन हामलायनाय जासिबाय। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 27थि बोसोरसालिया थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों सावरायलायनानै जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बर' हारिनि फारफ्रोम बिथिंखौ नोजोर होनानै सावरायलायनाय जादोंमोन। बेयाव सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनानै जोंनि माखासे फरायसालियाव सिंगल टिचार लोगोसे जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफोरखौ बे स्कुलजों सरजाबफानानै माखासे फरायसालिफोरखौ गोमालांनाय जा मोनसे षड़यन्त्र गभर्नमेन्टनि बेखौ नोजोर होनानै सावरायलायनाय जादोंमोन। बे सावरायलायनानै जोङो मोनसे थांखि लानाय जादों जाहाथे जोंनि बर' मिडियामनि गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गेजेर फरायसालिसिम गंफ्रोमबो फरायसालि हिसाबै थांना थागोन आरो बेखौ बबेबा मोनसे बे स्कुलजों सरजाबफानानै जाहाथे फरायसालि फोथैनायनि षड़यन्त्र खालामा जों बेखौ सावरायलायनाय जादों। बेजों लोगोसेनो जों मिरुनोबो थांखि दैथायहरगोन जाहाथे जोंनि फरायसालिया फरायसालि बायदिनो थानांगौ आरो बेयाव बबेबा मोनसे फरायसालिजों बे स्कुल सरजाबनानै फोरोंगिरिफोरखौ बेयाव जाहाथे फोरोंहोआ गावबागाव फरायसालियावनो फोरोंहोगोन बेखौ जोङो जोंनि दिनैनि बे थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों सावरायलायनाय जादों। आरो लोगोसेयैनो फैबाय थानाय समाव जा मोनसे बिटिआर एकर्डनि दारै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जा मोनसे बर'नि गोजोन गोरोबथानि गेजेराव बिटिआर आरो बिटिआरनि बाहेराव मोनसे बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाफुंनाय जाबाय। बेखौ जाहाथे थाबैनो गभर्नमेन्ट नटिफिकेसननि गेजेरजों फुल फ्लेजेड बिजाबफोरखौ दाफुंनानै बिसायख'थि दानायनि राहाखौ लानांगौ जों बेखौबो मिरुनिसिम थांखि दैथायहरगोन। आरो लोगोसेयैनो जाहेथु बर' रावखौ अफिसियेल लोगो रावारि हिसाबै गनायथि होबाय बेखौ जोङो दा दिनैसिम नुना मोन्दों जोंनि माखासे ओनसोलफोराव आरो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव माखासे अफिसारि जायगाफ्राव जोंनि बर' रावखौ बाहायनाय जायाखै। बेखायनो थाबैनो जाहाथे बेखौ जोंनि जिल्लानि सिङावबो मोनफ्रोमबो अफिसाव मावख'आव जाहाथे लोगो रावारि हिसाबै थिसनो बेखौ जोङो मिरुनिसिम थांखि दैथायगोन। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।